गोजा गोजा सना गोजा गोजा हेलो लोगोफोर वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल आरोबाव लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खनसे बर' हरनाय जाबाय दायो बैसागु जानो ओंखारलांसै लोगोफोर नाय न'निफ्राय ओंखारबाय दायो थांनोसै दिनै लास्ट खन्द मैयानो दहायबो बुंदों मैयाबो बुंदों दिनै लास्ट खन्द आरोना लोगोफोर थांगासिनो दा थांनोसै ओंखारबाय नायदो ओरै दायो थांनोसै थांगासिनो थ'दो थांनोसै लोगोफोर एकदमबारे गामियानो बेसेबा गोजानाव नायलांबाय थादो सान्दुं गोसाथार नै एखेबारे मानसिफ्रा थांजोब्बाय नामा ओरै गामिया सिनायलानो मानसिखौनो जोंना गामिया नायलांबाय थाबानो जाबाय एकदमबारे दिनैनि लास्ट खन्द पेन्डेलानिफ्राय न'खरावनो जागोन दिनैनिया बेनोमोन लोगोफोर नायलांबाय थानाय जाबाय दा बेवहायनो स्टार्टिं खालामनोसै लास्ट खन्द दिनैनिफ्राय जोबथा नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दायो पेन्डेलनिफ्राय मोसाखांनानै बेलेग न'खरफोराव हाबहैसिगोन थांगासिनो जों गुबुनफोरावबो जोंना दिनै फैयै फैयै जोबथा दिन बैसागु ज' मोसादों लारि लारि दामफैब्रा फैसादो दामनानै लारि लारि ओरैबायदि दिनै जोबथा दिन लोगोफोर खेन जाया बिराद गोजान थाबायबोनांबाय मानो होनब्ला थामथि खन्द'आव माने बिजौआव लायखाथारदों आरोना माबायावनो लास्टआव लाहैदोंमोन बेनि थाखायनो ओरै फैफिननांबाय बिसिनिफ्राय दायो मोनसिगोन बिसोरनावनो मोसाबावसिगोन माने गेजेर खन्द' ओरै माबाथिं फैफिननांदों आरोना गामिया गोलाव नालाय बेनो पेन्डेलखौ जोबथायाव लाहैबाय दा पेन्डेलनिफ्राय ओरै फैख्लायफिननांबाय आरो दायो नायलांबाय थादो
Geza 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 buatnya lagi. Geza geza. Yang ni kau saya Geza geza. Nengi gemai geza geza. Geza geza. Geza. Geza geza. Geza geza. Geza geza. राजकुंगरी हमारा ये ओके ओके आ जाओ आ जाओ आ जाओ हम आपको आराम से लेके जाएगा हम नाचने के लिए आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ हो जाएगा आ जाओ आ जाओ पंजाबनी लिखना अपने लिए राजकुंगरी पंजाबनी राजकुंगरी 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 आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ बढ़िया अच्छा जाओ जाओ राजकुंगरी ये हमारा कल्चर है ये नाचो अभी नाचो नाचो अरे क्या खावला शिला होता है अच्छा से आसाम का ये भी हुए आसाम का ये नाचो नाचो बाबरुम्बा है ये
बिराद गिदिं गेदा बेरायनांगौ जायो जोंनि गामिया लोगोफोर ओरै गिदिंनांबाय ओरै दै न'खरसे दङ माने बारनानै दै बारनानै आरोना बेवहाय दा थांगासिनो जोङो न'खरथामसो दंबावो नायलांबाय थागोन जाबाय लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लोगोफोर जोबथा मोसानाय दायो थांगासिनो दं ओइ न'खराव जोबथा जाबाय फिल्म जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो